बाथौ आश्रम जथाइ आफादनि दिनैनि बे खुंगा 22थि बे जथुमायाव मोनसे सोलोंथाइनि गोदान नोजोर लाबोनायनि मोनसे मावथांखि जों नुनो मोन्दों। जोङो सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै बेहाय नुजाथि फैनानै जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों। गोजोननाया बेखायनो गोजोननाय मोन्दों जे जोंनि बे बर' समाजावहाय बर' बिजोंजों फोरोंनानै मोनसे फरायसा जिउनि फैबाय थानाय सुबुंफोरनि फैबाय थानाय फुंखाफोरनि मोनसे जोबोद गेदेर सिमां बेहाय जाफुंनाय बायदिखौ आं नुहुरो। मानो होनबानो दिनै 22 बोसोर खुंगा 22 जाबाय, थारमाने 22 बोसोर जाबाय। बे 22 बोसोराव बिथांमोना क थाखोनिफ्राय हमनानै बिथांमोना 12 थाखोसिम बे फरायसालिफोरखौ हमथानानै लाखिदों आरो बे फरायसालियाव फरायनाय फरायसाफोरनि जि उद्यम, जि थांखि, जि नोजोर, जि भिजन, बे भिजन माखासेया जोबोद बाख्नायथाव। मानो होनबानो दिनैनि बिथांमोननि जि बाहागो लानाय बेहाय कुइज कम्पिटिशन, बेहाय खन्थाइ आवरायनाय कम्पिटिशन, बेहाय खारनाय बारनायनि कम्पिटिशन, बेहाय लिरनायनि कम्पिटिशन, बेहाय गावखौ साफ साफाय लाखिनायनि कम्पिटिशन, बेहाय गावनि रोंगौथिखौ दिन्थिनायनि कम्पिटिशन माखासेखौ जों बेहाय जोङो फाथिनायखौ नुनो मोन्दों। थ' बेखायनो जों आसा खालामदों फैबाय थानाय समफोराव सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादा जाहाथे बिथांमोनखौ अरायबो बिथांमोननो क्रेडिट होनो हायो, जाहाथे बेखौ जों आसा फारिदों। गोजोन्थों। दिनै 22थि जा बाथौ आश्रम जथाइ आफादा लिंहरना फैबाय। बिनि गेजेरजों आं बेखौनो खावलायदों जे जाहाथे फरायसाफोरखौ मैखोमै आं खावलायनो नाजायो बिसोरो मोजाङै फरायनांगोन। आरो मोनसे खोथा, दानि जुगाथ' जोंनि सामाजिक जिथु बारहावा बेयो जोबोद गुबुंले जानो हमदों। जेबायदि मा होनदों ससियेल मेडिया, बियो मबाइल, बेफोर गोबां गाज्रि सावथुन बा सावगारि बायदिखौ बाहायनानै मानसि उन्दै गथ'फोरनि गोसोफोरखौ गाज्रि खालामनो नागिरदों, गुबुंले खालामनो नागिरदों। बिनिफ्राय सामोल थानांगोन आरो बिसोरो गावबा गावनि गोसोफोरखौ गोख्रों खालामनो थाखाय गावनिख्रुइ देरसिन गोरों गोरा मानसिजों गोथौ सोमोन्दो लाखिनानै सावरायनानै गावबा गावनि हाबाफारिफोराव आवगायलांनांगोन। आरो गोसोनि जिखुनु जेंना जेंसिफोरखौ गावनि आइ आफा बा गावनि बंस'नि एबा गावनि हारिनि सोरबा गोरों गोराफोरजों एबा फोरोंगुरुफोरजों सावरायनानै हाबाफारिफोराव बा फरालेखाफोराव बा गावनि जिउखौ दैदेनलांनांगोन आरो। समाज बेरेखानिफ्राय बारग'नायनि गुबै राहाया जाबाय आसलथे जोङो धोरोमखौ गोसोआव लानानै मोनसे धोरोमनि आसार आखु निथि बेफोरखौ मानिनानै गावबा गावनि गोसोखौ गोथार लाखिनांगोन। आरो बेबायदिनो गोसोखौ गोथार लाखिनानै एबा जोङो गावबा गावनि जिबिला गोरोन्थि, बे गोरोन्थिखौथ' जों नुवा। आरो बे गोरोन्थिखौ जाहाथे गोरों गोराफोरनियाव सोंनानै जोंनि जिउआ आं माबायदि गोरोन्थिफोरखौ मावदों बेफोरखौ जाहाथे दिन्थिनो हायो, जाहाथे गोरों गोराफोरा सुद्रायनानै होयो। बिथांमोननि सुबुरुनखौ लानानै जों आवगायलांनांगोन आरो। फरायसाफोरनि जौगानायनि बेलायाव फोरोंगिरिनि बिहोमायाथ' मैखोमानो। आरो बेवहाय आं फोरोंगिरिफोरखौबो खावलायदों जे जोंनि लोगो फोरोंगिरिफोरखौ जे जोङो फरायसाफोरखौ फोरोंनायनि सिगां बिसोरनि गोसो, बिसोरनि आखल आखुनि बागै मिथिनांगोन आरो बिसोरनि साननाय हनाय बागै मिथिनांगोन। आरो बिसोरजों जोङो फ्रि जानानै लोगो बादि मोनसे आखु दिन्थिनानै आरो लोगो बादि जानानै बिसोरखौ जोङो सोलोंथाइ लानायनि बेलायाव आवगायलांनायाव जों हेफाजाब होनो हायो आरो बेथ' लेखा इडुकेसन मोनथाम खुन्थिया दा फरायसा, फोरोंगुरु आरो बिमा बिफानिबो मैखोम फाव दङ। बिथांमोना जुदि स्कुल एगारबानो फोरोंगिरिफोरानो मोजां खालामो बेखौ सानबा जानाय नङा। बांसिन समा न'खरावनो थायो नालाय, बेखायनो बिमा बिफाफोरा अरायबो बिसोरजों लोगो जानानै मा मावदों मा मावाखै, मा जादों मा जायाखै, मा सानदों मा सानाखै, बिराद मोजाङै रायलायनानै अननानै जोङो बुजायनानै बिसोरखौ लेखा फरा लानायाव मुखुब खालामनांगोन। आरो बिसोरनि गोसो गोरबोआव
माने जाहाथे गसाइ होनना बुंनाय मोनसे दोङो पाप खामानि मावबादि जोंहा जौगानो हाया गसाइया गाज्रि मोनो जों धंस जालाङो बेफोरबायदि बाथ्राखौबो सोनानै बिसोरनि गोसोफोरखौ गोथार खालामनानै आरो गोरों गोराखौ सिबिनायनि मोनसे माने साननायखौ गोसोआव जोनोम होनानै जों हेफाजाब होनांगोन सोलोंथाइ लानायाव बिराद मोजां जादों थारमाने बेबायदि हाबाफारिनि गेजेरजों गुबुन गुबुन दाब दाब जिल्लानि फरायसाफोरा फैनानै बेवहाय बादायलायनायफोराव बाहागो लानाय जायो आरो गोसोनि होलाय लालाया जायो थारमाने गिभ एन्ड टेक माइन्डसेट थारमाने गोसोनि होलाय लालाय माने मा बेयो बहुद फरायसाफोरा लोगो जाबाय लोगो जानानै गावनि मोजांखौ गुबुननो होबाय मोजांखौ बियो लाबाय गिभ एन्ड टेक हारसाफ्रा जायखि हिया दिया होननाय दं आसलथे गावनि मोजांखौ गुबुननो होनांगौ आरो गुबुना गुबुननि मोजांखौ गाव लानांगौ बेबायदि मोनसे स्कप एबा सुबिदाखौ बेवहाय मोनो आरो बेयाव मोनसे माने बादायलायनाय हाबाफारि लायो नालाय दानि मुलुगा जिथु बादायलायनाय मोनसे मुगा नालाय बादायलायनाय सानथायाबो बेयाव जोनोम जायो मोजांनिफ्राय मोजांसिन मावनायनि मोनसे साननायाबो बेयाव जोनोम जायो आरो बेखायनो बेबायदि हाबाफारिया बिराद मोजां